जों गोरै तिप्रासा बिसिं रक मानै रक क्लाइ खेनावानि मोसौगो निजेनि मानैनो खोनो मरक खे फालानि मोसौगो जों वान सगैनायले जों जेफा मानैनोनो जों क्लाइ खेनावानि मोसौ फैनि यानैनो के निजेनि मानैनो खेनो मरक खेसे फालानि मोसौगो हानि बावने जों सिथाइ क्लाइबो बफरो दाम मरक बफरो दाम लाइ गोबनो जों सिवानि थांखांखेनो डिमान्ड टे साप्लाइ बनो जों काम खेनो माबुसिनाय गोबनो तैविने तिनि जों बुसिवै नायलायनाय डिमान्ड तांबो साप्लाइ तांबो बफरो दाम मरक बफरो दाम लाइ बनो तैवैनो डिमान्ड खेनो तांबो डिमान्ड खेनो जों जे नाङै तमने माने बरक रंनि प्रब्लेम बो खेनो डिमान्ड खेनो और जागो प्रब्लेम न जे साप्लाइ खेवै सल्युशन खायफैनाय बो खेनो साप्लाइ ngै थांगो गोबनो न ता कांखे एग्जांपल होयखे बुसिवै नायलायनाय ताबो तमना एग्जांपल नलायनाय जों वान सौइनाय गसिनि तिप्रा सानि बिसिं रव नायखांखोनो तिनि हायो रबार रनो गोबां कुक तिप्रा सानि थानिबो तंगै तंगो प्रडाक्ट न तैवे गोबनो तैनो रबार निखेने एग्जांपल खेने बुसिनायलायने गोबां मानो प्रडाक्ट तंगो गोबां एग्जांपल माहापन चिनि बाङैले कायसे रबार ब्ले इम्पोर्टेन्ट बा बनो तैखेने एग्जांपल रंवै सावै नायलायसिना ता रबार न नायदि रबार नि डिमान्ड बुसुक तं पलेस गं बनो बुसिलायग्राना नारि तिनि हायो गोबां मा मानैनो जों रबार बाय मंसि स्नाजाक तंमने नुगै तंगो जों जतनो साइमान जे फानो रबार जे फाजागो रबार यूज खाइ तंजो स्नावै गोबनि डिमान्ड बुसु बाङै तंखना आसुक डिमान्ड बाङै तंगो उ रबार नि बाङै डिमान्ड बाङै तंमनिनो बैनि देश रनसि इम्पुर खाइ मा तंग आसुक द्रखिन डिमान्ड बाङै तंग अमनि तो डिमान्ड तेसि बारै थांनाय जों जतनो साइमान तानि माने रबार प्लास्टिक जतनो रबार वे स्नाजाक तंग ओंखेनो जों जतनो बन किलार के साइमान गोबनि डिमान्ड लंकानो नाङै तंग गताबो साप्लाइ न बुसिनायलायसिना गताबो चिनि लोकल मार्केट जों जे तिनि हायो फालायबै तंग और जागा न तैविनो जों वान सौइनायलायने बफ्रोबो रबार दाम मरक बफ्रो रबार दाम लाइ माने जों साइमान फिबो हाफोनो बुसिलायफिना रबार बफ्रो मरक बा जे फ्रोनो बुफां रबार बुफां ब्राइ करायबै बुटै काम खरो यांगो मीन्स बुटै अभाब ngै थाङो सिद अभाब ngै थाङो आफरोनो मरगो ताबो फेब्रुवारि मार्च बा ताखाय दिस मान एप्रिल हायरो मरगै तंगो रबार बुटै मान थयानि बाङैनो माने डिमान्ड ले तंगो बाट साप्लाइ खैनै गरै खाङै थाङा माल सारंनै गरै खाङै थांमाने बाङैनो रबार नि प्राइस बारायबै थाङो गोबांफोर लायनै बा जेफोरनो एभेलेबल साप्लाइ खैनै गोबां मा नों तंगो आफरो ओंखायनो रबार नि प्राइस कमायबै थाङो कामखौ जों बुसि मालायले हांबाफोर मरक बाफोर लाय जेफोरनो डिमान्ड ngै तंगो आफरो साप्लाइ खैनै बांकुलांखो डिमान्ड से साप्लाइ खैनै बांकुलांखो प्राइस कमायबै थाङो गेजेफोरनो डिमान्ड गोबां साप्लाइ खैनै कम तंगो आफरो ओंखायनो बनि प्राइस बारायबै थाङो गोबाहाय तैनो बनो जों क्लियर के बुसि माला ओंखायनो जिनि रबार न तै बेसं डिमान्ड साप्लाइ रनो बुसिबै तेसा प्राइस फनो खाइ मानो जों गोबां मेहनत खायमानि बा गोबाय तैनो बनो तो जों काम बुसि गोबाय तैनो ताबो नों टम सानो फानाय दि जों चिकेन बॉयलर हिन चालाय तंनाय बफोर मरक बफोर क्लाइ वान सौइनाय दि बहायनो जेफोर बॉयलर रुगि रक जानाय कम ngै थाङो आफरो बनि ओ सना जागो ब्लेनो गोबां मा ngै तंहा साप्लाइ खायमानि ब्ले गोबां मा तंहा डिमान्ड कम तंहा आफरो कनो बॉयलर बाहा लाइरै मा थाङो जेफोरनो जानाय बां तंग yang साप्लाइ खायजने माल किसे कम तंग आफरो कनो मरगै थाङो के ओ मानैनो जों क्लियर के मा बुसिना के बनो जों बुसिला हांखनो चिनि मानैनो तैबै जों कायसा प्राइस न तैबै जों खाइ मानो हानबनो जों बनो जों बुसि थाइ ngै तंगो जों जतनो चिनि रबार न तेसा दाम खायै तेसा मरक खायै फालमा खांखे मुसुगो फालानि र पिया चिनि थानिबो कायसा एसोसिएशन र खाजा करै मुंसा करै ता गुबुननि जागाव नाय हांखे ताबो जे फानो मैगथों फालांखे मैगथोंनि कायसा मथा खाजाक तंगो ताबो नों अटो चालनखौ अटोनि मथा खाजाक तंगो रिक्शा चालनखौ रिक्शानि मथा खाजाक तंगो बा पद्रे पर चिकन तै फानो मथा खाजाक गोबां मानो तंगो पिया चिनि तिप्रा साव नाय हांखेनो अमा हायनो तैबे मथा खामाने नुकजायानो हाय सिखलाय थाङो ताबो मार्केटआव नायखांखेनो अमा हायखे जों गोबां मानो नुगै थाङो इनखौ अमा हाय एलाका हयतेबो खाजाक अमा हाय ब्लायनो कम ngै थाङो इनखौ ओ मानैरनो तै जोंबो बेलाय एवार्ड मांलायनाय
जों कायसे एसोसिएशन कायसे मथा खावै जिनि न तैबै जों कायसे भागे टिक्सा काहाम दे खायमोनो टिक्सा माने जिनि बाङै काहाम दे ओंमानाय तानि मले इउनिटी ओंखायनो बुथु कि कायसे मथा खाजा ओंखायनो जेफोर फानो सामों खाय स्टेप नानि बाङै बेलायनो काहाङै थांगो जिनि बाङै बेलायनो हावै थाङो इउनिटी ओंखायनो हायनो पालंखायनो साल कगस दङबा गोबो हायरनो तैबै जों मावान सलायनाय गोबो हायखे जदि जों मथा खावै जिनि मानैनो तैबै जोंबो डिल खालायमावो जोंबो पद्रेपर खालायमावो थिगनो जिनि थानो अभाब दङ पिया अभाब नंबो जों थांद्रनिखि खायबै जों सेक्रिफाइस खाय गोबां मान दङ बनो नोंनो बुसि नासदि बाहेरखौ खायबै जों बुसकानि साललो कायसा कायसा दे जिनि मानैनो तैबै जों बुसकानि बाय डिल खालायमानाय बाहेरनो तैबै जों वान सक थाय जागै दङ आनि साक सागले के नोंले बाहाय जा ओ मानैनो तैबै जों जिनि मानै न तैबै जों कायसा कायसा एसोसिएशन अमाहाय चिकन न तै एसोसिएशन खावै जों बुसकांगो जों स्ट्रं खै एप्रिसिएशन नांगो दे नांगिया बनो तैबै नों कमेन्ट खाय सायखना दे अमनो तैबै नों कायसा कायसा दे तमाखो दाम मरक तमाखो दाम लायरो न तैबै कायसा कायसा सोरों मंग्रो मान खांखेनो ओ भिडियो न शेयर खायबो जतो जिनि तिपरा सारं न कायसा कायसा एवार्ड खायलायबाय नाय का आसके ना हमबाय माला नेक्स्ट भिडियो लव यू